बेथ' मोनसे जोबोद गोजोनथाव आरो बे जोंनि थाखाय जोबोद खुसि। बेखौ जोङो 1987 निफ्रायनो नागिरनानै फैनानै भट मोननायाव जोंनि रायजो राजाफ्रा गोबां खुसि। गिबियाव जोङो मावजानो लुबैनाया बेनो। दिनैहाय आङो गफुर हालामनि जानानै दा जानाखि जोंनि माखासे हानि समस्या बेखौथ' जोंनि दा बिटिआर गभर्नमेन्टआनो माने मावनानै होनाय जाहैदों। नोंथांमोननि बे ओनसोला बिएससियावबो बिटिसियावबो सोसन जायाखैमोन, नाथाय दिनै बिटिआर सरकारा गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव 5 बोसोरनि गेजेरावनो नोंथांमोना बिटिआरआव माखासे हाबनो हाबाय। बेनि मा बार सोंब्ला बेनो जाहैयो आरो माने जों बेहाय जों इन्टेलेक्सुयेल ग्रुपनि जानानै जों बेहाय पलिटिकेल जों लाबोनो लुबैया। आगोलनि जानाखि गभर्नमेन्ट बेयो मा मावलांदों जों बेखौ दा जों बुंनो एसेबां गोनांथि गैया। जों दानि जानाखि गभर्नमेन्टआ दानाखि जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट, बे बिटिआर गभर्नमेन्टनि नाजानायाव दिनैहाय जोंनि गफुर हालामा दिनै हाबदों। जों बेखौनो बरायदों। दिनै नोंथांमोननि बे गफुर हालामाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा नुजाथिफैदों। नोंथांमोनजों माखासे खोथा सावरायगोन, बेनि सोमोन्दै मा बुङो? गिबियाव दिनै नैबे निउस पर्टेल गासै नायगिरि रायजो राजा बयनिसिमबो गिबियाव सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरबाय। दिनै जोंहा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा जा गेदेमा बिथाङा दिनै फैदों। बेयाव फैनानै जोंनि इन्टेलेक्सुयेल मिट लाफैदों। लोगोसे दिनै जोंनि माखासे गफुर हालामनि माखासे गोबां सुख'नो हायै प्रब्लेम दंबावो। बेफोरखौ जानाखि बे हाबाफारिखौ दिनै जोंनि गफुर हालाम इन्टेलेक्सुयेलनिफ्राय दिनै पइन्ट दैखांदों। आसा फारिदों जाहाथे दिनै बिथांखौ फैनानै जोंनि माखासे आरो मावबावनो गोनां जानाखि हाबाफारि दङ बेखौ अराय समनि थाखाय मावफुंनायखौ जोंनि गफुर हालामनि इन्टेलेक्सुयेल दिनैनि नैबेयाव जों खौसेयै आसा फारिनानै दं। नोंथांमोननि बे ओनसोला बिटिआरआव हाबनो मोनबाय आरो सनितपुर बिश्वनाथ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि भटखौ होनो मोनगोन, मा फोरमायो? बेथ' मोनसे जोबोद गोजोनथाव आरो बे जोंनि थाखाय जोबोद खुसि। बेखौ जोङो 1987 निफ्रायनो नागिरनानै फैनानै दिनैसो नैबे हमना लादो, दिनै दा हमदो 3 मासनि गेजेराव दिनै जोंनि माखासे इमप्लिमेन्ट जाबाय, बिटिआरआव हाबबाय आरो लोगोसे जों भट होनो मोननाय जाहैबाय। बे भट मोननायाव जोंनि रायजो राजाफ्रा गोबां खुसि आरो बे अराय समनि थाखाय बावथावना नङा। आरो जोंनि गासैबो बे गफुर हालामनि रायजो राजाफ्रा जोंनि मावफुं सोद्रोमानि सायाव गोबां खुसिनि गेजेरजों लोगोसे बरायनाय जोंनि गफुर हालामनिफ्राय दं आरो। जिहेतु बर'फोरनि गेजेराव थामथि गोरोबथा जाहैबाय बिएससि, बिटिसि आरो दा बावै बिटिआर। बे थामथि गोरोबथानि गेजेरावबो नोंथांमोननि बे ओनसोला बिएससियावबो बिटिसियावबो सोसन जायाखैमोन, नाथाय दिनै बिटिआर सरकारा गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव 5 बोसोरनि गेजेरावनो नोंथांमोना बिटिआरआव माखासे हाबनो हाबाय। बेनि मा बार सोंब्ला बेनो जाहैयो आरो जों बेहाय जों इन्टेलेक्सुयेल ग्रुपनि जानानै जों बेहाय पलिटिकेल जों लाबोनो लुबैया। आगोलनि जानाखि गभर्नमेन्ट बेयो मा मावलांदों जों बेखौ दा जों बुंनो एसेबां गोनांथि गैया। जों दानि जानाखि गभर्नमेन्टआ दानाखि जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट, बे बिटिआर गभर्नमेन्टनि नाजानायाव दिनैहाय जोंनि गफुर हालामा दिनै हाबदों। जों बेखौनो बरायदों आरो लोगोसे बरायबाय थागोन। आरो माखासे जानाखि हाबबावनो गोनां दं बेखौ अराय समनि थाखाय जोङो आसा फारिनानै दं जे नैबे इलेक्सननि उनावनो जोंनि एमपिएलए इलेक्सननि उनावनो जाहाथे बेखौ गासिबो मावफुं होननानै जोंनि गफुर हालामनिफ्राय बेखौ आसा फारिनानै दं। जाय सरकारानोखि फैयाथों मानो बेवहाय गहपुर बा बिश्वनाथ आरो सनितपुर सासे बासिन्दा हिसाबै नोंथाङा गिबिसिन दाबि हिसाबै मा थागोन? जाय सरकारानोखि फैयाथों मानो, जेनेबा इउपिपिएलआनो फैयाथों मानो, बिपिएफआनो फैयाथों मानो, जाय फैगोन बेनि नोंथांमोननि रायजो राजा हिसाबै गिबिसिनै जौगानायनि खामानि हिसाबै माखौ मावजानो लुबैगोन? गिबियाव जोङो मावजानो लुबैनाया बेनो। दिनैहाय आङो गफुर हालामनि जानानै दा जानाखि जोंनि माखासे हानि समस्या बेखौथ' जोंनि दा बिटिआर गभर्नमेन्टआनो मावनानै होनाय जाहैदों। ओमफ्राय लोगोसे दा गिबियावनो जों लुबैनायफ्राथ' अनेक दङ आरो सलुसन खालामनो गोनां गोबां दंबावो। जोंनि गफुर हालामल' नङा, जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुराव माखासे आरो ओरैहाय बिश्वनाथ जिल्लायावनो माखासे आरो एफआरसि मोननै दङ। जों बेखौ मावफुंजाजोबनो लुबैदों आरो माखासे जानाखि दा बिटिआरआव हाबनो बाखि थाबावनाय गामिफोर बेफोरखौ जाहाथे फुल प्लेजेड खालामनो हायो जों बेखौ आसा फारिदों। देरहानायनि उनाव जाहाथे मोननैबो गभर्नमेन्टनि गेजेरजों जा गभर्नमेन्टआ जोंनि सरकार दागोन जाहाथे जों बेखौ लुबैयो। जाहाथे बेहाय नारथ्रोलायनाय थानाङा
जे बुस्थुआ जोंनो बिटिआर नाङा बा जोंनो जों BSC आव थागोन बा BTC आव थागोन सोरबा होनना बुङो बिटिआर आव थागोन दा बे मोननैबो पार्टिनि गेजेराव थानाङा जाहाथे जोंनि गफुर हालामल' नङा जोंनि अल जोंनि बड'लेण्डनि मोनफ्रोमबो